गेजेराव दोनदो बिमा दे गेजेराव थाबाय बिमा साराव दोनदो बेखौ सोरनो होगोन सिस्टार गोदाननो सिस्टार गोदाननो ना बिबारखौबो सारगोन ना सिस्टारनि नाम लाना दै होदो सिस्टार जुलियाननि सिस्टार जुलियाननि Sister Sangoni! Congratulations, Sister Sangoni! Congratulations! जिउ जाबाय सिगांनि फैनाया जिउनि नङा मोदोमसो बिनि उननियासो जिउनि सिगांनि आदमा बुहुमनिफ्राय बियो हाजों दाजानायसो नैथि आदमा सोरगोनिफ्राय जायफ्रा बुहुमनि बिसोरो सिगांनि हाजों दाजानाय मानसि बादि जायफ्रा सोरगोनि बिसोरो सोरगोनिफ्राय फैनाय मानसि बादि जोङो जेरै हाजों दाजानाय मानसि बादि जादों बेबायदिनो जोङो सोरगोनि मानसि बादि जागोन बेनो फोरबोनि खौराङा
sisters, today I am very glad to stand before you to share my heartfelt gratitude to God for all the blessings that we experience day by day. It is a great day for me. I thank the Almighty for arranging this day as a special day. आं आंनि फर्स्ट प्रफेशनखौ थांनाय 7th February पाल्दा चार्च इनडोराव खालामदोंमोन। जों गिबि समायखिरा लानायफोरा 7मोन आरो जोबथा समायखिरा लानायफोरा 7मोन। जेब्ला आं थांनाय 4.5 yearsखौ नायहरफिनो आं इसोरनि जोबनो गैयै बोर नुहुरो। मानोना इसोरा आं बादि सासे आइजोखौ गावनि हाबा मावनो आरो गावनि मुंखौ फोस्रावनो थाखाय सायख'बाय। बाप्तिस्मा मोननाय साफ्रोमबो सुबुङानो इसोरनि मुंखौ फोस्रावनो लिंहरजानाय, नाथाय जायहा दौरि आरो सिस्टार जादों बिसोरहा बांसिन बिबान दं। धोरोमनि हाबा मावनो थाखाय इसोरनि बोर नांगौ। आं सानो लिंहरजानायजों लोगोसे इसोरा गावनि महिमा दिन्थिगोरो आरो गोहोबो होयो। इसोरजों लिंहरजानाया गावनि थाखायल' नङा, बबेखानि गुबुननि थाखायबो। मानसि जानायखाय जों साफ्रोमनियावबो दुखु दाहाया दं, नाथाय जेब्ला जों जोंनि दुखु दाहाखौ जिसुनि दुखुजों सैफायो बेवहाय ओंथि दं। बेयाव नों आंहा हारसिङै नङा, नाथाय जिसुआ जोंजों लोगोसे दं। सम आरो बोथोरखौ लानानै इसोरा गावनि सेला सायख'यो, सोरखौबा गथ'सा समनिफ्राय, सोरखौबा सेंग्रा सिख्लायाव, सोरखौबा बैसोनि उनाव। आंनि इसोरजों लिंहरजानायाबो इसोरनि प्लान जानो हागौ। आंनि आइ आफानि बिनाय आरो नोंथांमोननि बिनायजों इसोरा दिनै आंखौ सायख'बाय। बिनिखायनो आं गासैबो मानगोनां फादार्स, सिस्टार्स, पेरेन्टस, ब्रादार्स एन्ड सिस्टार्स नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय हामबाय होयो। समजों लोगोसे आरो इसोरनि अननायजों आं आंनि फर्मेशन स्टेजखौ बारग'होनो हाबाय आरो फार्स्ट प्रफेशनखौ लाखांनो हाबाय। आं दिनै गोसोआव गोबां गोजोननाय मोनदों, मानोना आं आंनि जिउखौ संसारनिफ्राय नारखानानै इसोरनि रायजोखौ फोस्रावनो थियारि जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव गासैखौबो फोरमायजोबनो हाया आं माबायदि गोसोआव गोजोननाय मोनदों। दिनैनि बे समाव नोंथांमोननि नुजाथि फैनाया आंनि थाखाय थुलुंगा होनाय। जेब्ला आं जइन खालामदोंमोन आं एसे गोब्राब मोनदोंमोन, मानोना जोंनि कालचार, लेंगुवेज, जानाय लोंनाय गासैबो जुदा। नाथाय इसोरनि अननायजों आं गासैखौबो सैसोनो हादोंमोन। आंनि कंग्रेगेशननि सिस्टारफोरा आंखौ अनदों, हेफाजाब होदों, थुलुंगा होदों। आं गोबां डिफारेन्स नुबोनो हादों, मानोना फादार आरो सिस्टारनि गेजेराव जायफोरा बैसो जानाय बिसोरसो बांसिन रेसपेक्ट मोनो। माखासे बोसोनफोरखौ जों मोनजोबाखैमोन माबायदि ख्रिस्टियान जिउ खुंनांगौ, नाथाय दायो आं बुजिबाय। साधारन इसोर खुलुमनानै जों इसोरखौ मोननो हाया जिउजों नागिराब्ला। इसोरा होनदों जिउखौ नागिरग्रोब्ला जों गासैखौबो मोननो हायो। नाथाय संसाराव जिउ खांनायखाय जों संसारनि नागिरनायावसो बांसिन गोसो होसिनो। जिउजों इसोरखौ अननाय नागिरनाय आरो सा साज्रां नागिरनायाव गोबां डिफारेन्स दं। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव बुंनो सानो, आंबो सासे सिस्टार जानायखायसो बेबायदि गियानखौ मोननो हाबाय। बिनिखायनो आं नोंथांमोनखौ खेबसेबाव हामबाय होयो, नोंथांमोननि बिनानै होनाय आरो थुलुंगा होनायनि थाखाय। मानोना आं सानाखैमोन सानसे आंबो इसोरजों लिंहरजागोन होननानै। बिसोर गासैबो इसोरनि अननाय आरो बोर। बेखौनो बुंनानै आं दिनै बे बिबुंथिखौ फोजोबो। गोजोन्थों।